बेखौ मोजाङै पास खालामनांगोन दे आदा ओमफ्राय नों साख्रि लानानै आंखौ मोजांहाय फोरोंनांगोन जागोन बिनानाव जायाखै आरो नोंहा बेसेबांसो जाखो जायगायावसो जाना बारलायलांबाय नङासै माथो थां थां खुलिदो थां फैदो ना फैनानै दानो जागोन आहा मामदाखौथ' होनजाल' जालौनि खुरनायखौ आं दानो जाथ'वालैना आबा थांसै दे बाबु गोमालाय थानो नैबे मानोबा बाखो बिबा आइ थांसै दे थांदो दे फै जाफैखादो नोंहाबो थ' खुलिदो थां बारु नों समखिदों नङासै नों जा अबस्थायाव फैदों सोमखिया मा जानो गोमजो बेखौ गिनांगौ जेबो गैया नों आंनि हेंथायै थांला होननानै खोथा हो बे नोंखौ बासायनोसो दं नों नागारि हाबा मावगोन आरो आंखौ नोंनि हेंथायै थांनाय नुगोन बे माबायदि खोथा गोमजो जेखि जाया नों आफादगिरि जानानै आंनि मादार केसखौ दिखांना लाहैफिनो दे रुपारिखौ नों दिनाहारि खालामदों उनाव नों बेखौ मिथिजानो होननानै सिथारदों दा बे बाथ्राखौ बयबो मिथिजोब्बाय बिदिनो नोंनि सायाव मादार केसखौ होनाय जाबाय दा नोंखौ मादार नङा होननानै आं केसखौ बोरै बोखांनो नों गावनो बुंनाय गोमजोर रुपारिखौ दिनाहारि खालामनाय आरो सिथारनाय जेबो प्रुफ गैया दरबारु जेबो प्रुफ गैया माने दन्दाराम आरो राखेबनानैथ' नुथारदों आरो खोथायाथ' नंखाय नङा गोमजोर अरखौ जिजों खोबनानै दोननो हाया मिथिबाय गोमजोर बिसोरखौ आं नैबेजों सिदा बानायगोन दरबारु माथ्र नोंल' आंजों था आरो केसखौ दिखांनानै ला गोमजोर बे बोरैहाय जानो रायजोफोरखौ जुथुमा लिंनानै आं बोरै उल्था बुजायो रायजोफोरा आंखौबो सन्देह खालामगोन नङा होमबा आंजों गोरोबाब्ला आं रावखौबो हगारनाय नङा दरबारु पुलिसा आंखौ हमगोन साजा होगोन जेल जाहोगोन नाथाय आं साक्सेस होनो थाखाय जेल जानाय नङा गोदोम गोग्लैब्ला आं बुरजा मादारनि थाखाय अराय जिउ जेल जागोन दरबारु बेखौ मिथिखा गोमजोर बे नोंनि खोथासै नों केसखौ दरखारखौ बोखाङो आं नाथाय हानाय नङा दरबारु नोंनि बुंनायखौ गिनानै आंनि नायखौ लायनो हाया गोमजोर जायखिया बेनिफ्राय दरबारु
सहायनो नाङा फिसा होबथा नाथाय नोङो जिउ फोजोबस्रांनाय खोथाखौ जेब्लायबो दासान दुथां गोमजोरा आंनि आइखौ गावथारदों दिनै बे थांनानै थायोमोनब्ला बिनि थैजों दुगैस्रांगौमोन आं आफा बिनि पापखौ बियो थैजासिम रुजुनलांनांदों फिसा बिदि होननानै इनायजोबलाङाखै आफा बिनि फिसाज्ला उखा दिनै दुथांनि नायनि लामाखौनो हरफिनदों बेखौ आं नाथाय जायगा लोगो मोनोब्ला नागारनाय नङा बिनि जिउखौ लानानैसो गारगोन आं जिउनि सोलाय जिउ लानाया इनायनि लामायावनो आगान सुरनाय जायो फिसा बिदिया इनायखौ होबथानाय जाया इनायखौ बरायफिननायसो जायो आफा नों बिदि दासान फिसा नोमाखौ गावथानाय बिफानि खिथिरखौ नों फिसानि सायाव लानो दासान नों गोरोन्थि दाखालाम इनायखौ नोंनि इयुन फोलेराव नों गायसनफिननो दानाजा फिसा आफा नों बेसे अनफावरि नोंबो आंनि फिसा नोंबो आं बादि अनफावरि जा फिसा आं बादि अनफावरि जा आं सानो नों गेरेजनि खामानिफोरखौ एसे केयार लानाया मोजां मानोना आंहाबो सानफ्रामबो सोलाबा अराय सम मावग्राफोरनि सायाव सोनारनानै मोनसे कारखाना सालायनायाथ' मोजां नङा लायो नोंगौथ' आरो नों केयार लाया सोरथो लानो आरो दालाय माथो खामानि दं बेफोरखौनो मावाबालाय फिसा nobody can survive without us आफा देग्लाय आं लेखा फानाखौ होफिननांदोंमोन सियर आनजादखौथ' नों होफिनखानांगोन फेल जादों होननानै नों गोसोखौ बायग्लिदारो गेरेजनि केयार लानो थिनदों होननानै नोंखौथ' अराय सम गेरेजावनो नांथाबाय थानो होआखैलाय गिदिर गिदिर थाबानो जाबाय आरो गिदिर रिसपन्सिबिलिटि गैयाब्ला जिउआ लांदां जालाङो फिसा बिदिनो आखुफोरा सालदां जालाङो बेफोरनोथ' जोंनि जिउ फोथांनायनि केपिटेला खामानिथ' एफा गोबाव जाखो सायान्दा हायो आं मावफाबावनायखायसो आं मावफायाबा दाबो जाबावनायसो नंलामोन सिरि मोनाखै आरो नै आंलाय सिखारदोंसो होननानै फोजायाखैलाय सिरि मोनाखै दै लाबाव दे स्कुलस्रि दे न' आफा आइ आदा नांबावगौ आदानो होनबाबो नांगौमोन नोंहालाय आंहालाय नांबा दा न' सिङाव लायबावगोन आरो हा दिनैलाय कलेज गैया आइ दङ हा थांगोन बेलां ओंखारदों ओंखाराखैबा बेलाय दा ओंखाम फैसानो गोबाव जालायलांसिगोन बेलां दा ओंखाम ओंख्रि संनो गोबाव जालायलांसिगोन थांगौलै एफा गोबाव बाजैनो मोखां सुनो दै हैदोंमोनलै आं बोरायानो गावनि रोगानानै मोखां सुयो आरो बे आंनि बिहामजो थार जानानै सासे गोजान होलायनांगौ मोखां सुनो आथिखालनि जुगानो उल्था मारलै हैदोंब्लाथाय रागाया जाथारो आंनाव खायसे जेंना दंथारोलै बेफोर बिहामजोआ दस्रानाव बायदि मादै जासिगौथाय गसायासो मिथिसिगौ महर मोखांखौ नायनानै लायबाय ओजों आरो आखल आखुआ गुबुंलेथार मोखाङा हले थिखोना नायथावो न' फैसा मा लाना फै बेसेबां 20 रां माने खासे मा लाना फै नै माथो मराबो लायाखै जिउ मावालाय बावदोंसोलाय आं होद खर'आव जेबो गैला नामा बेहालाय दा बेसाद लाबोनायावबा मा जासै गाव थाङाबाथाय जास्रा होमबा गाव थाङाबाथाय जास्रा मा नांगौ बुंहरखालै लाना फै आलु
फान्थाव आरो कबि मा मोजां मैगं मोनो लाना फै माबार थां दे मार फै आलु फान्थाव कबि आरो माबा माबि Tendang, pot moनसे लाबोफा खरस औ आरो लिरिन मोनसे आरो लिरिन मोनसेबाव माब्रै गोदान नामलै बेफोर मैगंनि नाम ना मानिबा नामलै बाजै बेफोर idiot बेखौथ' खोनाफेरथाराखैसो आं गामिनि बुरजा बोरै संसार जायोथाय आं एसे बुजिथारा जोंहाथ' न'आव अनला मैथाल' बेवहायसो आलु कबि मोनजादों खोथाफ्रानो ननसेन्स जेबो नङा अनेक माइल दखानाव फन पाउडार होननानै दि पाउडार साबोननिसो नाम आंलाय सानदों गोदान मैगंनिसो नाम नामा बेखौ थागोन फन पाउडार आरो नीला साबोन फन पाउडार नङा फन पाउडार नीला साबुन नङा लिरिन साबुन एखेलै फन माने टेलिफन आरो नीला माने सासे सिख्लानि नाम बिदिबासो गोसोआव थायो आरोखि नाथाय राङासो बेसेबांसो हरदों बिखासे माने 20 रां मैगंफोरखौ एसे खम लानानै लिरिन साबुनखौ लाबोफाथार खर' लोमनांगौ आंहा आरो निसिना बाजै नोंनि खोथाया बोरैबा जाबोनो हमबाय सिगांथ' नों बिदि नङामोन आहा बाजाया सासे गिदिर हिनजाव जानानैबो बे खोथाखौ मिथिनो हायाखै गोदान बिगोमा नुब्ला सोंनाय बिनि खाथियाव साफैबाय जेब्ला मोजाङै सिनायलाङो होमब्ला बेजों गोमोन जालाङो उनाव सै होननानै दाद्रिब्लाबो बेजों नांगौ सिरि लेनद्राय नांगौ बिबादिनो गोहोमाबो बिबादिनि खाथियाव सार्टिफिकेट धेमाल खालामनो नाजादोंब्रा औ बेबो नाङा गावनि बिबादिजों धेमालि खालामाब्ला सोरजोंसो खालामनांगौ दे थांसै आंबो आंनि खामानियाव थांसैलै बाजै बादुद्रायबाय नोङो